देखो ये मच्छी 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 मछली है मछली मच्छी ये हम खाता है अभी दोस्तों कुछ मोनदों नुवाखै खुसियानो जाजायो बियो जाजायो बिराद गोथाव इयो जाजायो आरोना नै लामायाबो गाज्रिथारलै अभी हम लोग मिल गया है फॉरेस्ट कैंप फाइनली अभी मिल गया है हम लोग फॉरेस्ट कैंप यहाँ पे जाना है इतना हो रहा है पूरा पकड़ अभी फाइनली फंस गया हूँ एसएसबी कैंप फाइनली हम लोग फंस गए हैं हाफ एन आवर में पहुंचेगा हम लोग dulu lali dulu enggak dulu बोखैबाय थादों नै हाजा माबाया गोसोमानैनो आरोना बेखौनो कालामाति होनो आरोना ओमफ्राय जों बैयो हाजो आगोराव थांनोसै जोङो ओमफ्राय बरियाना भिउआ दा बुंसै आरोना नै नोंलाय भिउ नै भिउआ नायनो हागोन आरोना नै ओमफ्राय गोसोमानैनो आरोना हा गोसोमानैनो आरोना ओमफ्राय जोङो दायो हाजो आगोराव थांसै आरोना नै हाजो आगोर फारसे आवगायलांसै जोङो नै वाव क्या है दोस्तों नुवाखै आं मा बुस्थु मोनदों नुवाखै खुसियानो जाजायो बियो जाजायो बिराद गोथाव इयो जाजायो आरोना नै बिराद गोथाव जाजायो आरोना नै गाइस जोङो दायो फाइनालि हाजो आगर मोनफैबाय आरोना ओमफ्रायो बे बेनो आरोना नै हाजो आगरा गाइस नायनो हागोन नै ओरैबो हेभि आरोना नै दा हाजो आगर मोनफैबाय आरोना गाइस ओमफ्राय नायदो हाजो आगरनि भिउआ माबायदि आरोना गासिबो नायजोबदो आरोना नै ओरैबायदि गुवार गोजौ आरोना ओमफ्रायो जों दा हाजो आगराव थांथारगोन आरोना गाइस ओमफ्राय नायलांबाय थाबानो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओरैबायदि बरिया आरोना गोबाल' आरोना गोजौ जंफिट बायदि ओरैबायदि बरिया मोजां जोङो नै हाजो आगराव फाइनालि मोनफैबाय आरोना नै बेनो हाजो आगरना नै भिउखौ नायनो हागोन आरोना नै ओरैबायदि बरिया आरोना हाजोआ नै रिपर्टारफोर दङ गाइस रिपर्टारफोर फैदों आरोना नैहाय बेनो आरोना स' गाइस जोङो दायो हाजो आगराव फाइनालि मोनफैबाय आरोना ओमफ्राय सासे लोगोआ नै दासो ओंखारबोगासिनो दं आरोना आं लोगोखौ बुंहैनो माबायदि मोनदों आरोना मेंबाय आरोना फुरा मेंबाय आरोना नै बेनो हाजो आगरा ओरैबायदि गिदिर माबायदि मोनदों नोंथां हाजो आगराव फैना माबायदि मोनदों इन्जय ना फुरा इन्जय फुल इन्जय मेंबायबो आरोना गाइस मेंबायबो ओमफ्राय नै हाजो आगरा नै बेनो आरोना खोन्थानो हागोन आं फुरा बरिया भिउआ नै बेनो आरोना दोस्तों वो इसको बोल रहे कालामाटी ये सुबह स्टोन है देखो हिल है स्टोन है
सुबह काला है वो जमीन में खाला हो खाला देखो देखो हट्टी हट्टी आके इधर कैसा खाता है देखो रात का टाइम में कैसा खाएंगे देखो देखो ऊपर ऊपर चढ़ रहा है एक इसको बोलते हैं माकी ऊपर चढ़ के देखो नीचे उतारेंगे वो देखो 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 बड़ा है साले दिखे नहीं जैसा देखो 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 बहुत है मच्छी हे बाप रे ओए मच्छी बहुत है यार सो दोङो दायो ओंखारलायबाय नै हेलो दोस्त मा नाम लायना चेनेल नामा बी ब्लॉग हिंदी बे बिलकुन्दिनो ओमफ्राय ना स' जोङो दायो थांनोसै आरो ना हाजागराव थांसै ओमफ्रायो नायनोसै नै भिउसा ओरैबायदि बरिया ना दा बुंसै ने ओइ मोजां ना हिट ना भिउआ लुगास जोङो दा हाजागराव थांफिनसै आरो ना ओमफ्रायो माबानिफ्राय थांफिन बिनिफ्राय ओंखारबाय हा गोसोमनिफ्राय ओंखारबाय आरो ना ओमफ्राय जों दा हाजागराव थांसै ओमफ्राय बेयावथ' ओरैबायदि दा बुंसै आरो ना बे मा जिनिस बागै मिथिखागौ दा ओरैबायदि आरो ना गाइस बेखौ मा होनो गाइस उन्दुला नोंसोरबो फैनानै नुफैगोन आरो ना बेबायदि आरो ना भिउआ नायदो ओरैहाय गाइस ओमफ्रायो नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना बिदिखौ ओमफ्राय जों दा बै हाजागराव थांसै आरो ना हाजागराव थांबाय हा गोसोमनि फैबाय जोङो ओमफ्राय थांसै जोङो दा बेनो आरो ना फैनो हागोन दिनैहाय अपेनिंमोन ना मैया अपेनिंमोनथाय दिनै अपेनिंमोन जाहैदों आरो ना ओमफ्राय जों थांगासिनो दङ बै हाजागराव थांसै जोङो माबायदि नायनोसै गोबाव जाबायमोन आरो ना 2 साल का बाद देखा है हम लोग आच्छा कालामाटी देखेगा कैसा व्यूज अच्छा देखेगा तो अच्छा देखेगा नहीं तो आप लोग बोलिए कमेंट में कमेन्टआव खालामदो आरो ना गासिबो कमेन्ट खालामलायबानो जाबाय आरो ना थाब गावस्लायबानो जाबाय आरो ना थांगासिनो दङ गान्दाखि बहायदो ओइ गान्दाखिनो नै कमेन्ट खालाम दाबाव आरो ना ओरैबायदि गोजौ हाजोआ बै थिखिनियाव थानानै होनो मोनबा आरो ना फुरा इन्जय मोनगौमोन आरो ना गोसोआ गाइस थांनोसै जोङो मेंबायबो आरो ना लोंदोंबो जादोंबो फैलायदो बयबो फैलायदो आरो ना 1 थारिखआव फैलायदो बयबो ओमफ्राय बे नै गोसोम आरो ना बे गोसोमखौ जानानै गोसोम खिथों खोमा नै बे नै ओरैबायदि गोसोम आरो ना काला ओरैबायदि गोसोम गान्दाखिसो सरि गान्दाखिसोनो पानी होबाय रहे देखो दोस्तों वो इसको बोल रहा है कालामाटी ये सुबह स्टोन है देखो हिल है स्टोन है सुबह काला है वो जमीन में खाला हो खाला देखो देखो हट्टी हट्टी आके इधर कैसा खाता है देखो रात का टाइम में कैसा खाएंगे इसको बोलते हैं माकी ऊपर चढ़ के देखो नीचे उतारेंगे वो देखो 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 बहुत बड़ा है साले दिखे नहीं जैसा देखो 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 बहुत है मच्छी हे बाप रे ओए मच्छी बहुत है यार